थामहिनबा कछारी राजानि बायखोन्दा नेरसोनफोरजों बेफोर गासैबो सोमोन्दो गोनां आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिगासिनो दं। खुलुमबाय। आं बे समाव दङ गलाघाट जिल्लानि नैबे तेलिसाल होननाय बे मोनसे जायगायाव। बे तेलिसाल होननाय जायगायाव श्री श्री बिमा माइनावखौ मैयानिफ्राय बिथांमोना जयग' होनानै धोरोमारि नेमखान्थिजों बिथांमोना नैबे तेलिसालाव थानाय नबज्योति नैबे ब्रह्म मन्दिराव बिथांमोना जयग' होदों। आरो बे नबज्योति ब्रह्म मन्दिरा 1967 मायथाइयावनो गायसननाय आरो बै समनिफ्रायनो बिथांमोना जयग'आथि होनायजों लोगोसे बिथांमोना बिमा माइनावखौ ब्रह्म धोरोमनि नेमखान्थिजों बिथांमोना फुजियो आरो फज'यो। थामहिनबा बेनि गेजेरजों आरो गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोना हांख्रायो आरो बेखौ बेसेबां बोसोरनिफ्राय बिथांमोना फुजाखौ होबोगासिनो दं। लोखि फुजानिखौ लोब्बा लाखिनानै आङो बिथांमोननिफ्राय बे समाव आं मिथिहोनो नाजागोन। बोसोरनिफ्राय दिनैसिम नैबे बिमा माइनावखौ बेफोरबायदि जयग'जों फुजा होबोगासिनो दं। ओरैनोथ' दिनैसिमहालागै 54 बोसोर जाफैबाय। दा बे 54 बोसोराव गिबि बोसोरनैसो जोङो बेबायदि खुङाखैमोन गाजा गोमजायै। नाथाय नैबे गाजा गोमजायै खुंनाया जोंनि 51-52 बोसोर जाबाय। बेनिफ्राय सानबैसेनि थाखाय नैबे जयग' होनाय हाबाफारिखौ जोङो गिबि बोसोर सानसेखौ मांगलिक जयग' होनाय जायो। बिनिफ्राय बोसोरै सानथामनि हाबाफारि लानानै अखन्द जयग' होनाय जायो। ओरैनो रायजो राजाफ्रा फैनाया सोलिगासिनो दं। रायजोआ गाजा गोमजा फैबाय थायो बोसोर बोसोर। गासै खाथि खालायाव मोनबेसे बिदि ब्रह्म धोरोमनि रायजोफोर दं? जोंनाव 13-14खान गामि दं। गासैबो बिसोरो ब्रह्म धोरोमनि नङा होमबा? बेनिफ्राय बिमा माइनावखौ जेनेबा दिनैनिफ्राय जयग' होदों ना मैयानिफ्रायनो होदों? मैयाथ' जोङो लोखि पुर्निमा होननानै होनाय जाबाय नालाय मांगलिक जयग'। बे समाव आरो आं फंनैसो बाथ्रा सोंनो सानदों, माने जारिमिनजों लोब्बा गोनां। मानो होनबा जि नोंथांमोननि नैबे ब्रह्म धोरोमनि जि बे मन्दिरा दं, बिनि साखाथियावनो नोंथांमोननि बे जारिमिनारि जायगा दं नङा होमबा? औ। बे मन्दिरावबो दङ नामा बिदि जारिमिननि जायगा, बुस्थुफोर दं नामा, मुवा बेसादफोर? बे मन्दिराव बेबादि होननानै मेरला दङमोन जोंनियाव। दाथ' दङ बे नङा होमबा? बे अन्थाइ खाम्फा ओमफ्राय बायदिसिना बेसादबो दङमोन। माखासेखौ गैथ'ला। नंगौ, बे मोनसे जारिमिनारि जायगा। आं आरो बेखौ आं साखाथियाव थांनानै दिन्थिनो नाजागोन। गोबां जारिमिनजों बुंफबनाय, थिग बेनिनो गेजेराव नैबे सिसुपानि दख'रा गोग्लैयो नैबे तेलिसाल जायगाया। बे जायगायाव नैबे ब्रह्म मन्दिर जेराव दङ, बाउन्डारि सिङावनो बे जारिमिननि माखासे बायखोन्दा नेरसोनफ्रा बेवहाय गोग्लैसोनानै दं। नोंथांमोना बेखौ दिन्थिदों। नैबे अन्थाइ खाम्फा बे गासैबो बर' कछारी थामहिनबा कछारी राजानि बायखोन्दा नेरसोनफोरजों बेफोर गासैबो सोमोन्दो गोनां। आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिगासिनो दं। भिडिअ जार्नालिस्ट बिथांखौ आं दिन्थिहोनो नाजागोन। नैबे जाहैबाय रड सक गुदुं मोनसे दङ, जेरावनाखि बेजों रडआव जेरै थायो बेफोरबायदिजों माने सोमोन्दो गोनां। नैबेबो अन्थाइया गिदिर साइजनि आरो गोसोम गाबनि अन्थाइ, आरो बे अन्थाइनि रंजोंनो माने बेवहाय सोमोन्दो गोनां गोबां माने खाम्फाफोर दङ। आरो नैबेयावहाय जोबोद गिदिर बेबो मोनसे खाम्फा, जि खाम्फायाबो गोदो गोदायनिफ्रायनो बेवहाय गोग्लैसोनानै दंमोन आरो। ओंखायनोथ' बेखौ दैखांनानै दोनदों जानांगौ, माने बेबो गोग्लैसोनानै दंमोन। आरो बे गासैबो हाफु बायदि जायगा। बे जायगायाव माने गोदोनि इथाजों बुंफबनाय बे जायगाया गोजौ जायगा, माने हाफु बायदि आरो। दा नैबेफोरो दङ। आङो मोनसे दिन्थिनो नाजागोन, माने गोदोनि इथानि नायनो बिनि साइजआ माबायदि। गोदोनि इथाया माने साइजआनो दानि साइजजों माने गोरोबा। नोंथांमोनखौ आङो दिन्थिनो नाजागोन। नैबे जनाय बे इथाया खिन्थु बियो जोबोद गुवार बिनि साइजआ, ओमफ्राय दाब्ला। दानि इथाया बेबायदि नङा, दानि इथाया बेबायदि गुवार थाया। बे जाहैबाय गोदोनि इथा, जि इथाया दानि इथाजों जोबोर आलादा नायनो। आरो दंबावो जावनानै मोननाय बायखोन्दा नेरसोन आरो दंबावो। आं बिनि खाथियाव थांनो नाजागोन। बे समाव आरो दिन्थिनो नाजाबावगोन जारिमिनजों लोब्बा थानाय जाहैबाय जारिमिननि कछारी राजानि बायखोन्दा नेरसोनजों सोमोन्दो गोनां। बेबो मोनसे खादा बायदि आरो नायनो। नैबे अन्थाइ मोनसे खाम्फा, माने बे जाहैबाय मुर्ति बहायग्रा थान नङा होमबा? दा आङो फंसे खोथा सोंनो लुबैदों, बेनि माखासे बुस्थुआ गोमानानै थांबाय नामा? माखासे बेयाव थारमाने सिगां बेयाव माने दुर्गा मुर्ति होननाय मोनसे मुर्ति दंमोन।
बे मुर्तिया थारमाने गलाघाटनिफ्राय बिदिनो माने पुलिस तुलिस लालायनानै बे मुर्तिखौ लांनाय जादों। बेखौ जों स्पस्ट नङा। आं माने गोदोनि जिथुनाखि जोंनिख्रुइ आगुनि जिथुनाखि लिडारफोरा बेखौ मिथिगोन। थारमाने बिनि सम्पुर्ण खोथाखौथ' जोङो एसे खोनानोल' मोनबोदों। बेयाव दुर्गा मुर्ति दंमोन आरो बे मुर्तिखौ मोनदोंमोन बिष्णुपुर होननाय जायगायाव। बे बिष्णुपुरनिफ्राय बे जायगानिफ्राय बेयाव दोनफैनाय जादोंमोन। बेखौ पुलिस लालायनानै लांनाय जादों आरो दा बेखिनिखौ मोजाङै मिथियो। बिथाङा बुंदों बेवहाय दुर्गा देवीनि मुर्ति दंमोन, बे बुस्थुआ माने गोमानानै थांबाय होनदों। जोबोद दुखुनांथाव होननांगोन, माने बेफोर जाहैबाय जारिमिनजों सोमोन्दो थानाय, बेफोरो जोंनि बायखोन्दा नेरसोन, जेरावनाखि जोंनि सिगांनि बाथ्राखौ जोंखौ गोसोखांहोयो, जिखौ जों जारिमिनखौ नायनानै जों गावखौनो गाव हमदांनो हायो जों मामोन आरो जों मा जानो थांगासिनो दं आरो जों माबोरै थानांगौ। दा आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय। आसा खालामो नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिसुपानिनि गोबां बेवहाय बायखोन्दा नेरसोन आलाय सिलाय जाना थानायफोरखौ जाहाथे सरकारा बेखौ संरैखा खालामो, जारिमिन बिफाननि बिथांमोना संरैखा खालामनानै मोनसे जायगायावनो बेखौ संरैखा खालामनानै दोनो, आं बेखौ खावलायो। आं बेखिनियावनो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै आंनि दान्दिसे नैबे एक्सक्लुसिभखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।